लोगोफोर जों दा फैगासिनो दङ जोंनि सिमेन्ट सापरि मा फोथाराव आरोना ओमफ्राय मानो होनबा फैदों होनबाथाय जोंखौ माने मास्टारा जोंनि डिपार्टमेन्टनि मास्टारा जोंखौ लाना फैदों आरो खामानि मावनो ओमफ्राय जों दा फैगासिनो दङ नै जों साथाम आरोना साथाम फैग्रोदों ओमफ्राय माखासेया टमटमाव फैजोबदों आरो ओमफ्राय जों दा नायलांनोसै ना मिटिङाव माबोरै खामानि मावनांगौ ओमफ्राय नैथिंजाय आरो मेथाइ एरि फानबायनो आरोना गोजान गोजाननिफ्राय खामानि मावनो फैदो जाहैबाय न' बानायनो ओमफ्राय बिसोरबो दङ ओमफ्य खामानि मावगासिनो ओमफ्राय नैथिंजाय हिन्जावसा हौवासा ग्रुप बानायगासिनो आरोना मिलायनानै सारमोना इले ओमफ्राय जों दा पार्किंखौ इयाव खालामदों आरोना साइकेल पार्किं खालामदों जोङो गारिबो ओमफ्राय नायलांनोसै नै जोंनि खामानिया खामानि मावनो आरो ओरैजाय खावसे थांबाय ग्रुप बानायदों आरोना ओमफ्राय ओरैजायबो दङ नै जोंना बस्था लाबाय आरोना मा खालामनांगौ मिथिथ'आ मानो फैबाय आरोना नै हाबलांबाय जोंनिया ग्रुपआ ओमफ्य माखासे ग्रुपआ इथिं दं गाव गिदिर बानायदों आरोना मिटिंखौ नै फेब्रुवारिनि 10 तारिखआव जानो गोनां आसामिसफोरनि खामानि मावगासिनो इथिं बिराद मावदों आरो हाबलांजोब्बाय बिसोरो नै इथिं नायलांसै मा बानायगोन मिथिया आरोना उनावसो मिथिसिगोन कट बानायगोन कमिफोरा स्निकि लोगोफोर नैबायदि जिगाब बुरजाखौ रोगानांगौ आरोना बेफोरबायदि फेननांगौ ओमफ्राय न' बानायदो आरो इयाव बानायगासिनो बेलेग माबानिफ्राय जायगानिफ्राय फैनानै न'खौ बानायदो आरोना गावबा गाव ओमफ्राय दा इयाव मानसि थागोन जाहैबाय ओमफ्राय दा नैफोरबायदि जिगाबखौ रोगा फेननांगौ आरो नैफोरबायदि फेननांगौ जाहैबाय इयाव मानसि थागोन नालाय एसे स्रोबाबो फेननो होदो आरो ओमफ्राय नोंसोरो धेमाजिनिफ्राय फैदो जाहैबाय नोंसोरो खामानि मावनो ओमफ्राय ओरैजाय आरो दंबावो माखासे फेननो गोनां ओमफ्राय दा फेनसिगोन ओमफ्राय नाराबो दं आरोना ओमफ्राय न'आथ' प्लास्टिकनिबो बानायदों ओमफ्राय थोरिनिबो बानायदों ओमफ्य खासि हाग्रानिबो मानिबा बानायदों आरोना बेलेगफोरनिबो बानायदों अल गाइस नायलांबाय दा भिडिअखौ गासैबो खोथालांनो नाजागोन नै बे मोनसेया जालायबाय आरो ओमफ्राय दा बेलेगाव थांलायनोसै हाय इनोगा खबर नालागे नोंसोर प्लास्टिक सुनायफोरा धेमाजिनिफ्राय फैनाय जाहैबाय खामानि मावनो बोलो जुबान केसरी जायो लोगोफोर नैबे जिगाबा सेवनाय बायदिसो आरोना इयाव नुसिगोन खोमा दांनोनो बारो माने मानसिफोरा ओमफ्राय नै सासेया दांथारबाय जाहैबाय ओमफ्राय गन्थंसे फेनलाजोब्बाय आरोना ओमफ्राय ओरैजाय जेन तेन जाजोब्बाय मा सोर साफैगोन मिथिया आरोना मानसिफोर साफैगोन होनदों ओमफ्राय मा दङ बानायदों न'आबो मोजां नङा नै अखा हाबाथाय सेरला जोबगोनसो सायाव मोजां नङा लोगोफोर नै दा जोंना उपाय गैयिनि रोगाथारनांबाय आरोना ओंखायनो लामा गादानायलागै मोनफैबाय आरोना नै दलंनिफ्राय डिस्ट्रिक्टनिफ्राय फैदो जाहैबाय न' बानायनो लोगोफोर ओरैजाय गोदान न'फोरा जाजोब्बाय खावसेया ओमफ्राय ओरैजाय खावसेना बारा जाजोबाखै आरोना ओमफ्राय दा जों जिगाबखौ रोगाखांनाय बायदि जाबाय आरो दंबावोनो ओमफ्राय ओइथिंजाय मेन फांसन जाबावगोन जाहैबाय मोनसे फिसा ओमफ्राय ओरैजाय ओंखाम जाग्रा ओमफ्राय बेदर होआ जाहैबाय मिरामिस जाहैबाय लोगोफोर जानो हागोन आरोना होमबाबो मिरामिस बेयावबो मानसि थाग्रा जाहैबाय लोगोफोर बेयावबो मानसि थायोनो ओमफ्राय ओरैजाय जेबोआनो बानायाखैनो ओमफ्राय बेराफोरा जाबाय आरोना ससेल' होमबाबो हाबल' ओमफ्राय जिगाब फेनजोब्बाय ओमफ्राय ओरैजायबो दंबावो ओरैजाय गेट मोनसे लास्टनि गेट आरोना इयो ओमफ्राय ओरैजाय माखासे दंबावोनो खामानि मावनो ओमफ्राय ओरैजाय थांसै आरोना जिगाब फेननायल' ओमफ्राय नारा ओमफ्राय दा लोगोफोर खामानि मावनायनि जोङो लादु मोनजासिगोन आरोना नै लादु जाबाय सारमोना ओमफ्राय जों दा खामानि मावनाय बाहेरायाव थांना नायनोसै दा ओमफ्राय ओइथिंजाय आरोना बिराद हाथाय बायदि न' ब्रे बानायदों माने दाबो जेबोआनो जायाखै बेरा सेरा गैया ओमफ्राय तिरपाल सोरबा गैया जेबो प्लास्टिक होआखै ओमफ्राय दा मा खालामगोन दा मिथिया आरोना इसोर हास्लाबासो होनदों जोंनि सारमोना होनदों आरोना ओमफ्राय ओरैजाय ओइथिंजाय लेट्रिन बानायदो ओमफ्राय
बेगखौ बिराद ब्रे ब्रे थुना दोनदों आरो ना ओमफ्राय दा लोगोफोरा सानैसो दंहैयो ओमफ्राय इथिंनो थांगासिनो दं आरो ना आं लोगोफोर ओमफ्राय नायलांबाय था थिखला देन्जार बुजा माथो थिखला लाइन लाइननो लोगोफोर ओंखाम जाग्राया बैनो जाहैबाय गोदान बानायगासिनो दङ सिङाव ओमफ्राय अखा सेरेनि बानायनाय जाहैबाय ओमफ्राय नै जों दा थांगासिनो दङ ओंखाम उखैबायना बिराद बेनिखायनो थांगासिनो दं जोङो दा थांग्रोनोसै होननानै संनानै फैबाय जोङो दा थांगासिनो दङ मेन स्टेजखौ लागोन नैबे मेन स्टेज आरो ना लोगोफोर ओमफ्राय मेन स्टेज खाथियाव मोनफैबाय जोङो फैयै फैनानै ओमफ्राय दा न'आव थांसै आरो ना ओंखाम उखैबायना लोगोफोर बे खामानि मावबाय नालाय ओमफ्राय दा जोङो ओंखाम जानो थांसै मेन स्टेज आरो ना मेन स्टेज गारिफोर दं आरो ना सारमोन दं ओमफ्राय जों थांगासिनो दं